हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट। बेनो जाहैबाय लोगोफोर आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआ लोगोफोर मा पर्यायाव दं जों बेखौ नोंथांमोनजों सावरायगोन। लोगोफोर इन्टारभिउ जासिगोन नामा ना मा जादों बेफोरखौ जों दा नोंथांमोनजों गुवारै सावरायगोन लोगोफोर। आरो मोनसे खोथा मिथिनानै ला, नोंथाङा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रियाव अनलाइन खालामदोंबा बे भिडिअखौ नायजोबथार, स्किप खालामाजासे। आरो मिन्थिनानै ला जे नोंथाङा बे भिडिअनि जोहै मिथिनानै ला नोंथाङा इन्टारभिउ होनो मोनाबो जानो हागौ। आरो मानि थाखाय इन्टारभिउ होनो मोना बेफोरखौबो नायनानै ला आरो मिथिनानै ला, सुद्रायनानै ला, जाहाथे फैबाय थानाय समफोराव नोंथाङा मोजाङै मोजां 2024खौ गांसे एपइन्टमेन्ट लानानै निजिनि जिउखौ आलो गोजोन खुंनो हायो। बिनि थाखायनो लोगोफोर भिडिअखौ नायलांजोबदो। फैदो बिदिब्ला जों वेबसाइटआव थाङा नायजेरै लोगोफोर, गोबाव खालामा। लोगोफोर जों दाना वेबसाइटआव फैबाय। लोगोफोर गोदान नटिस फैदों। बे नटिसआ जाहैबाय लोगोफोर बेयो मोनसे कम्बाइन एग्जाम जागोन लोगोफोर। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिया कम्बाइन एग्जाम जानानै नोंथांखौ माबे पस्टआव जायो सेलेक्शन जायो आरो बे पस्टआव नोंथांखौ दैथायहरनाय जागोन। एपइन्टमेन्ट लेटार बेयाव थागोन। नोंथांनि एपइन्टमेन्ट लेटाराव मा पस्टनि थाखाय नोंथाङा पास जाखो आरो मा पस्टआव सेलेक्ट जाखो बेफोर गासैबो थाजोबगोन। बिदिबा जोङो लोगोफोर नटिसखौ नायनोसै। नैबेनो लोगोफोर नटिसआ दाख्लै बावै 3 जानुवारियाव होदों लोगोफोर। दा बेयावबो होदों थारमाने लगइन खालामनानै नोंथांनि एप्लिकेसन आइडिजों लगइन खालामनानै नोंथांनि मिस्टेकखौ कारेक्सन खालामनो होदों लोगोफोर। बे लास्ट डेटआ जाहैबाय 18 जानुवारियाव। बेयाव होदों क्लिक अन एडिट प्रफाइल मेनुआव थांनो होदों। बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि दैथायगोन होदों। बेनिफ्राय नोंथाङा कारेक्सनखौ खालामनो हागोन। दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामनानै ला थाबैनो। कारेक्सन खालामाबा नोंथाङा इन्टारभिउखौ होनो मोनाबो जानो हागौ लोगोफोर। बेनि थाखायनो आङो डिसक्रिपसन बक्सआव होना दोनगोन लिंकखौ। नोंथांमोना आंनि बे भिडिअनि जोहै आंनि डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नोंथांमोना नोंथांनि एप्लिकेसन आइडिजों लगइन खालामनानै नोंथांनि फर्मखौ लगइन खालामनानै कारेक्सन खालामनो हागोन। बिदिबा मोनसे खोथा लोगोफोर, भिडिअखौ ओरैनोसो नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक एन्ड शेयार खालाम। हानायमानि नोंथांमोना आं बेफोरबायदि जबनि गोदान आपडेट मोनबाय थागोन आरो माखासे रानिं मटिभेसन, लं जाम्प मटिभेसन, चिन आप मटिभेसन आं बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन। लोगोफोर एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, नमस्कार।